भिडिअ जागोन संनायनि माने मादैलाङा आलासि फैहांदों आरोना ओमफ्राय मादैया आंखौ ओंखाम संनायाव गावसोर थाफानो थिनदों ओंखायनो आंबो संफानोसै आरो मादैजों संनोथ' रोंखायानो आङो ओमफ्राय थेवब्लाबो मादैनो मैगं ओरै हाफानानै होनोसै आरोना दा जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो जोबजासिम नायब्लानो जाबाय मा संखायो आं मादैजों दिनैहाय ओंखायनो आंनि इसाना भिडिअ नायगासिनो हारसिंनो जि गेलेखायो इयो आयना सासेन एकबार हेल' बदे हेल' लोमजादों मानसिया ओमफ्राय आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर जायफोरा नायनो गोसो जोबजासिम नायब्लानो जाबाय Masih logofor नै ओमफ्राय इखिजाय दङ र' खोन्थानो नालेंखर इखौबो दायो जागोन जोङो ओमफ्राय इखौ इसानि माइनानि थाखाय एवदो आरो मेगि लोमजादोयो ओंखाम जानो हायाखै ओमफ्राय इखिजाय दङ नै आलु भाजा इखौबो एवगोन आरोना फ्राय खालामगोन इखौ इखिजाय अमा बेदर लगायखाना लाबाय ओमफ्राय रं एसे बयलारखौबो लगायखानानै लाबाय रं ओमफ्राय पियास होखानानै इखिजाय कबि आलु इनिफ्राय खामोन बुट हो सबजि खालामदो इखिजाय दालिया मोनबाय ओमफ्राय इखिजाय बुट दङ थाइसुम हानाय दङ दहायनि आलु भाजा मोनबाय आरोना ओमफ्य बेयाव दोनबाय इखिजायहाय दादायाबो ब्लग खालामगासिनो आरोना माने बार बारदोंमोन बाहेरायाव ओमफ्राय बेखौनो ब्लग खालामबाय दं खालासिनो हनाय खालासिनो नाय खालासि कुनि उनासि मायना पापा उनासि बेहाय आं लेमगासिनो एबारहाय आनारस जाग्रोनोसै आरो दा ओंखाम संनायनि सिगां Oma bedor. Oma bedor. Tak ada nungklek. Aku bela nih apa? Kita ini nih kan udah tuh angsong nữa Dede, phút này. belum. Dede cả. Phút này. Nó lên đôi cả. Kita mau tanya. Phút này kiểu gì? Dan sana. Inaबो चेनेल दङ मामोन रों चेनेल नामा? Swag Jazz Family. खोन्थाबायो आङो लिंक होनो हागोन
अमा बेदरा मोनबाय मोनबाय नालाय बयलारखौ संसिगोन आरो ने बयलारखौ संथ'वाखैनो एबार संसो अमाया मोनबाय नालाय संवाखै आं दा संहोलां जानोसै हा जाबाय बयलाराबो मोनबाय आंनालाय बयलारखौबो संखांबाय फालतुबो जालाय नोंसोर मानसिफोरा हालुल'सै बेखौ संखांबानो जासिगोन आरो गासिखौबो संजोबनाया
आं दा खुरखांबाय ओमफ्राय नै संखांनानै खुरखांखाबाय आरोना ओमफ्राय इखिजाय दं पापर ओमफ्राय इखिजाय आलु कबि भाजा ओमफ्राय इबो आलु जोबिन ओमफ्राय इखिजाय बयलार अमा ओमफ्राय दालिया इखिजाय दं ओमफ्राय इखिजाय थाइसुम हानाय दं आरोना ओमफ्राय आं दा जानोसै खानाय गुसुं दानदिनि बेदर दङ दाबरावसो लाखादां बेदर दं ब्रायलाय बेदरखौ आं हारसिं लादो इखिनिखौ बुरा बिसोरनो नाङा आं हारसिंसो लादो इखो लोगोफोर आं दा ओंखाम जानोसै आरोना बेनिफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा आं भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय आं दा ओंखामखौ जाबाय थानोसै आरोना